हेलो फ्रेंड्स, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान इनफरमेशन लाना फैबावबाय आरो बे इनफरमेशना नोंथांमोन बयनिबो थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जायफ्रा बाहेरायाव दङ माइग्रेन्ट्सफोर नोंथांमोननि थाखाय बे इनफरमेशना जोबोद मोजां जायफ्रा दाबो न'आव थांनो मोनाखै। आं दहायबो भिडिअ बानायदोंमोन एसे सिगाङावहाय फुङावहाय आरो बे भिडिअ खोन्थादोंमोन ट्रेन डिटेल्सखौहाय। ट्रेन टिकेटखौहाय दिनैनिफ्राय दाननो हासिगोन। 1 तारिख जुननिफ्राय जे 200टा ट्रेना 200टा ट्रेना 200 ट्रेना सोलिगोन आरो बिनि साननैनि उननिफ्रायनो टटेल आरोबाव 200टा ट्रेन्सखौहाय एड खालामनाय जागोन। टटेल 400 ट्रेना एभेलेबल जासिगोन 4 तारिख जुननिफ्राय एबा 3 तारिख जुननिफ्राय एभेलेबल 400टा ट्रेना जोंनि इन्डियायावहाय खारसिगोन। बयबो जेसेबांनाखि माइग्रेन्ट्सफोर दं गावबा गाव न'आव थांनायनि सुबिदाफोरखौ मोनगोन। बे ट्रेनजों ट्रेभेल खालामनायाव माखासे इनफरमेशनफोरखौ नोंथांमोना मिथिनाया जोबोद गोनां। मा प्रसेस दं आरो बे प्रसिडिउरफोरखौ माबोरै खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो डिटेल्सखौ खोन्थागोन। भिडिअखौ जोबजासे नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो भिडिअखौ लाइक हो आरो हानायमानि शेयार खालाम लोगोफोर, जेन' जोंनि खस्थ' खालामनायाबो नोंथांमोननि थाखायबो आरो जोंनि थाखायबो मोनसे मुलाम्फा जानो हानाय बायदि आरो नोंथांमोननि मोनसे लाइक होनायानो जोंनि थाखाय जोबोद मटिभेसन। फारियै खोन्थालांगोन आङो लोगोफोर, नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय। नाम्बार 1आवनो जाहैबाय रेलवे स्टेशनावहाय टिकेट काउन्टार थानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना टिकेट काउन्टारखौ आसा खालामनानै टिकेट काउन्टारावहाय थांनो नाङा। बयबो गावबागाव टिकेटखौ अनलाइनावनो दाननो गोनां जागोन। बेनिखायनो नोंथांमोना गावबागाव टिकेटखौ गावबागावनो अनलाइनावहाय IRCTC गभ वेबसाइटआवहाय दाननो हागोन। नैथि पइन्टआनो जाहैबाय जेनेरेल कच बे ट्रेनावहाय थानाय नङा। जेनेरेल कच गासिबो रिजार्भेसन जाजोबगोन, गासिबो जेसेबांनाखि सिट दं गासिबो रिजार्भेसन जाजोबगोन। बेयाव जेनेरेल गोसोबायदि बयबो गाखोनानै थांनो मोननाय नङा। आरो बेयाव मोननै क्लासनि कच थागोन, बे जाबाय AC आरो नन AC। नोंथांमोना AC आरो नन ACआव टिकेट बुक खालामनानै नोंथांमोननि चइस बायदि थांनो हागोन। बेवहाय AC आरो नन AC मोननै रोखोमनि क्लास थागोन। आरो ब्रैथियावनो जाहैबाय REC आरो वेटिं टिकेटखौबो होनाय जागोन, नाथाय कनफार्म जाब्लासो नोंथांमोना ट्रेनजोंहाय ट्रेभेल खालामनो हागोन। जेसेबांनाखि बे ट्रेना टिकेटआ कनफार्म जाया, वेटिं टिकेटआ एबा RECआ, नोंथांमोना ट्रेनजों थांनो हानाय नङा। जेब्ला नोंथांमोना वेटिं दानगोन अब्ला कनफार्म जाब्लासो नोंथांमोना थांनो हागोन। बाथियावनो जाहैबाय नोंथांमोना मास मोनसेनि सिगांल' उइदिन 1 मान्थनि गेजेराव नोंथांमोना बे टिकेटखौ दाननांगोन। जेरै दिनै 21 तारिख, फैगोन 21 तारिखसिमनि बे दुरेसननि गेजेरावनो नोंथांमोना नोंथांमोननि टिकेटखौ बुक खालामनांगोन। बिनि बावसिन बेनि उननि दिनफोरावहाय टिकेटखौ नोंथांमोना इसु खालामनाय जानाय नङा। मास मोनसेनि गेजेरावनो नोंथांमोना टिकेट दाननांगौ आरो मास मोनसेनि गेजेरावनो थांनांगोन। आरो दथियाव जाहैबाय नोंथांमोना जुदि प्रपार टिकेट गैयाब्ला स्टेसनाव थांनो नाङा। मानोब्ला स्टेसनावहाय नोंथांमोनाव जुदि प्रपार टिकेट गैयाब्ला, कनफार्म टिकेट गैयाब्ला नोंथांमोनखौ रेलवे स्टेसनावहाय हाबहोनाय जानाय नङा। गोदाव सोराव जालाबायगोन। बेनिखायनो नोंथांमोना प्रपार जुदि कनफार्म टिकेट गैयाब्ला नोंथांमोना स्टेसनाव थांनो नाङा दे लोगोफोर। आरो बे ट्रेनावहाय केन्टिन थानाय नङा एबा जानाय लोंनायनि बेब'स्था थानाय नङा। जेरैहाय इमारजेन्सि फुड संनानै गरम गरम जानाय बेबायदि सुबिदा थानाय नङा। बेवहाय जास्ट नोंथांमोना ड्राइ फ्रुट मोनगोन आरो वाटार बथल मोननाय जागोन। बेनिखायनो गावबागाव जानायखौ जेसेबांनाखि जानांगौ बेबायदि बेब'स्था खालामनानै नोंथांमोना लांखानाया मोजां। आरो मोनसे एक्सट्रा एड खालामबावनाय जादों, बे जाहैबाय आर'ग्य सेतु एप मबाइल एप। कर'ना कभिड-19नि मोनसे आपडेट खालामग्रा आपडेटर एप दङ। बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामथारगोन। बेयो मेन्डेटरि होननानैहाय वेबसाइटआवहाय खोन्थानाय जादों। बेनिखायनो जायफ्रा एन्ड्रइड मबाइल दं बे आर'ग्य सेतु एपखौ डाउनलड खालामना लानाया मोजां। आरो प्रपार टिकेटखौ दाननो थाखाय नोंथांमोना IRCTC गभर्नमेन्ट वेबसाइटखौ भिजिट खालाम आरो बेयावल' टिकेटखौ दान। मानोना नोंथांमोना जेबो थार्ड पार्टि वेबसाइटआवहाय टिकेटखौ मोननाय नङा। टिकेटखौहाय नोंथांमोना वेबसाइटआवबो दाननो हागोन गुगोलावहाय। आरो मोनसेया जाहैबाय नोंथांमोना प्ले स्ट'रावहाय मोनसे एप डाउनलड खालामना लानो हागोन, IRCTC गभर्नमेन्ट एप। बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेयावनो नोंथांमोननि ट्रेन टिकेटखौहाय बुक खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना गोसोबायदि ट्रेभेल खालामनो हागोन। बे ट्रेननि जे डिटेल्स बेखौ नोंथांमोना गोसोआव लानानै नोंथांमोना ट्रेभेल खालामबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना जेबो प्रब्लेम जानाय नङा। आसा खालामो नोंथांमोना बे ट्रेननि डिटेल्सखौ मोजां मोनदों होननानै। भिडिअखौ लाइक खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो हायोब्ला नोंनि लोगोफोरनो शेयार खालामदो, जेन' नोंथांनि लोगोफ्राबो मिथिनाय बायदि आरो प्रपारलि जार्नि खालामनो हानाय बायदि। आरो जोंनि आसामाव दासो गोदानै सासे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जाबावबाय। बे जाहैबाय टटेल जोंनि पजिटिभ केसआ 189 जाहैबाय आरो एक्टिभ केसआ 134। बिथांखौहाय जाय कर'ना एक्टिभ पजिटिभ केस मोननाय जादों बिथांखौ क'क्राझारनि क्वारान्टाइन सेन्टारावहाय दोननाय जादों होनना बुंदों।
स' बेनिखायनो सांग्रां जानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां लोगोफोर सानसेयावनो बिदिनो 16 जन 20 जन 30 जन 42 जनसिम बारायगासिनो दङ स' सांग्रां जाना थानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो जोबथारनायाव नोंथांमोनखौ खावलायदों अननानै भिडिअखौ लाइक हो आरो शेयार खालाम आरो नोंथांमोनजोंहाय अरायबो बेबायदि इनफरमेसन भिडिअखौ आङो लाबोबाय थागोन आरो नलेजेबल भिडिअस आरो नोंथांमोननि थाखाय इनकारेजिं भिडिअस बेबायदि लाबोबाय थागोन स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आपडेट जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय स' थेंक इउ लोगोफोर हेभ ए गुड डे